Hei, bibu malah game गेलेनायावसो फन हरलायबाय। हेल'? हेल'? दाबो सिखाराखै नामा? सिखारबाय। मा खालामदों नोंलाय? नै बारियाव मैथासो खागासिनो दङ बाथोन जानो। मा? मैथा खादों? थास' बिबारजोंसो गोथाव जागौमोन सना। नोम्फा खर' होन नोङो। गोदाव सोराव होननायखौबो हाथारगौ। आया, मोजां होनबा। माबा नोम्फा खर'सो होनबाय। उफ, मासि गरम बिराद बेरे फुंजानि। आयं, बिबुं गैया नामा? दङ आयं, दहायनो खिनानै थांदों, दाबो फैफिनाखै। फनसो रायलायबाय थाखो ना गेमसो गेलेबाय थाखो फायखाना सिङाव। थांलाय, गाबज्रिहैलाय। मा फाग्ला खालामबाय थादों बे फायखाना सिङाव? र' आयं, गाबज्रिनो आं। बिबुं! ओइ बिबुं! फनसो रायलायगासिनो दं फाग्लाया। मालाय खिनाव सोर गाबज्रिफैलायखो ब्रा मासथिनि। सरि, खिनाय माने फन रायलायगासिनो दं नोङो? मुगै सुगैनो। माथो खिनाव फन हरा? गाव फन हरनायाव हमा मोनबा दाय जानोमोनलाय। ओमफ्राय आं नोंखौ फायखानायाव दं होननानै मिथिदों आरो। दे, दायो हरफिनदो। दे। ओइ थांगौ र'। फाग्लाया फनसो रायलायगासिनो सिङाव। ओइ बिबुं! बिबुं! मा बेरे फुंजानि? दा मिटिं दं क्लाबाव 11थासोआव जाखांनानै। मा मिटिं जालाबाय थायोब्रा? खामानि गैया दामानि गैया। आं मिथिया मानि मिटिं। आरो नोंहा थांनो सोलाबा हरखादो 50 थाखा खनाया। आरो नोंहाथ' दाख्लैबो दंबावोसो 100 थाखा खनाया। थोद, फैसा गैयालै बाल। गावस्रा खामानि गैयाथ'। गोसो जाबानो मिटिं लानाय। मालायनि खामानि दं गैया मिथिया। बेफोरखौ आं जेबो मिथिया। आं खालि लिंग्राल'। दे थांसै आं। दा जाखांनानै थांदो। दे, दा टाइम मोनबा थांसां। आं थांबाथ' प्रेसिडेन्ट सेक्रेटारिसो मोनगोन। जानाय जायैनि मिटिं लाबाय थानाय। मा खालामदों बिमा? नोङो मा होन नोङो मैथा सायदों। आइ खुन्दियालाय अबाव दं? थागोन न'आव। आंजोंनो दङ खाथियाव। फनाव लायनो रायलायनाङा आइ खुन्जि जागोन जों। ओहो, हरा आङो। मा रायलायनोसै? रायलायाबोलां। दे गेम गेलेसां। दे। हा सोरथोमोन आइ? सोर जानो? नोंजामादै। हा आंजों रायलायगौमोन खोमा। खोब मोजां मोनाखै बे बिजामादै जाहांखौ। आयौ, मोजां नंलायै माबायदि बिजामादैसि? दाखोरा सिबदो, आं संहैसै। दे, थांदो। हेल' लोगो। लोगो थ'जों सानैजों बाजाराव थांनि। थांजागोन दे लोगो, दा फैबानो जाबाय। आं दा थांसैबा फन खालामफिनगोन दे। औ दे। थांनोसो होनदों। सासेयाबा थाङोगोन ना थाङिया? र' खेनसे फन हरनानै नायसै। है, फन फैलायबाय। फनखौबा हमा, अबहाय थांलायखो बेलाय? आयै, थैलायबायसोलै। मा जालायखो? गेम्स गेलेदोंमोन आं। माबाहाय, लोगोआ गावजों टाउनाव थांफानो लेंहरदोंमोन। ओहो, थांनो मोना। न'आवनो था। आं खोन्थाहरखाबायमोन लोगोनो। दसेनो थांना दसेनो फैफिनगोन। थांनो मोना होनखाबायना आङो। आं थांखागोन। आं दसेनो फैफिनगोन होनखाबायना। थांनो मोना होनखाबायना। बुजाया नामा नों? आं थांबालाय मा खालामनो हानोसै नोंलाय? मा खालामनो हानोसो होनबावदों? एसेल' न'निफ्राय दोरोद नों। फनखौ दानहरबावबायसो।
आंबो दिनै नोंनि फनखौ थिखोआ हरबाय था नोङो फनखौ हमबावासैसो आं मा हरबावगोन दे लोगोखौ औ लोगो रेडि जाबायना नों लोगो आं ओंखारबाय नोंखौ लायनो आं थांथ'नो हालादां लोगो सासेया बादा होदों जेरावबो थांनो मोना होनना गोसोनो गोनांबाथाय जेरावबो हेंथाखा दे होमबा आं थांसै बिनि थाखायनो आङो बयजोंबो गाज्रिसो मोनजासिगोन फनखौनो हमासै उन्दुखो ना माखो हेल' उन्दुबाय बिमा आंखौ रागा जोंदों नामा माखौ रागा जोंनांगौ जोङाखै आं उन्दुसै गाबोन रायलायसिगोन र'ना दसेखौ दासो रायलायनो मोन्दों ओंखाम जाखांबाय उन्दुनो ओंखारथारबाय लाइनाव दोनसै फनखौ जाखांबाय बे आं नायग्राखौसो नायगौमोन आं उन्दुबाय आङो दाख्लैसो हरथारदोंमोन आं भिडिअ बानायना दिनै नायनो बिबावबाय गोबाव जाबायना नुयिया बोरैबा डिलिट जाफ्लांदों दसेल' नायगोन सना हरा आङो देनां बेसेबां नायै नायबाय था ओहो देनांनि मजाया आलदा दानि मजाया आलदा आं उन्दुबाय होनबायना नों मानो बुजिथारा उन्दुनो ओंखारनायानो नंला आं नुवाबाथाय दे हराबालाय अनलाइन जा आं दसेल' देखायखागोन हाहा नुमारसिगोनसो अब्ला दे जाबाय लोगो औ मा खनबा मिसकल अनजालिनि हेल' मा गारिनि आवाज खोनाखो आं अबाय दं नै लोगोआ टाउन थांलायनायखाय फैफादोंमोन आङो हेल' खोनायाखै गारिखौ लाखिनानै रायज्लायनो हाया नामा लाखिलाय लोगो गारिखौ लाखिलाय माय दं होनदों होनखाबायना आङो लोगोआ टाउनाव लेंबोदों होननानै सोर लोगो बेलाय अबेनि लोगो नालाय लोगो मा नांजोबगौ नोंलाय फन हरखाबाय मानोथो हमखायाखै नों मिन्थिखायोना आं बे टाइमाव सिखारा होनना SMS खालामना दोनबा मा जायोमोन बावदों दे न'आव थांगासिनोखा आरो फन दानो मोना लाइनावनो दोन जे लामाजों थांदोंमोन बे लामाजों सिद्दा फैफिन आरो अबावबा थाबथारबोनांगौबा दिगदार दं न'आव थांनोसै होनखाबायना आङो फनखौलाय मानो लाइनाव दोनबावनांगौ फनखौ दाननोसै आङो दाना लाइनावनो दोन फनखौ एसेल' दानना दे थ' लोगो थांसै न'आव माबायदि हौवाखौ लाखो एथ'ख्रा सोर मिथिदों बेबायदि अख्रा होननानैबा गोसोलायनायनि सिगां मिथिबाथ' नांखायामोन आङो बेनिखौ अयथासार मोनथारो आङो जेरावखि थाङा हेंथा होनहरबाय थायो मानसियानो बोरैबा सासिनथार जेरावबो ओंखारजानो बायो थाला थुला गारबा मा जायो बिदिखौ बाराथिं सिङाव थाना हाय लोगो आंजोंबाथ' खाथर गैलामोन थोद फाग्लि दा सफाय गारनो हाबावनो होमबा नोंबो सिं बिदि सोलिगासिनो दङ दानि सेंग्राफोरखौ बारा फोथायजायाहाय लोगो थ' थांसै लोगो आयौ नोंबा लाइनाव दं नामामोन बेबासो माबा माबि बुंहरलायलांबाय खोनाखायाखै बेयो जेबो आं मुरावसो खालामना दोनखादों सिंगोल लाइफ बायदि आजादि जिबन गैयाहाय लोगो ओंखायनो आं बायदि जानांगौ माखौथो होनो सिंगोल लाइफ इज बेस्ट फै दसे जोंनाव हाबैसै दिनै हाबथ'ला मालाबा फैबा हाबसै हाबजागौमोन बे दसेखौलाय फै
नांलायला दे थाथ'दो थांसां दे थांदो हेल' न'आव मोनफैदोंना मोनफैयाखै दासो मोनफैदों न' हाबबाय लामाखौ थाबायगासिनो न'आव थांगोरदो दा मोनाबिलियाव ओंखारनानै था दसे बेरायहैगोन दे आयै मा जाबोलायखो दा बेरायहैबावगोनसो आयै हंगार गरमफ्राव बिदि बेरायनो मोननायखौनो खुसि जाबाय खुसि जायाबा नोंजामादै जागोनसो थांगोन दा न'आव लाबो नायनि आंबो बिजामादै जागोनखौ माबायदि लाबोहाय लासिं सिं न' गैया मा गैया लाजियोबा गोसोथोनोबो नाङा साइस गैखाया बे बेखायनो देखायनो लाजिदों है आयै नोंबो मा होनो थ' न' सिङाव बाव दसे जिरायसै थ' थांसै न'आव दा आइया हारसिं जागोन आयै थांसै आङो थाब फैखा आंहा हारसिं जायो गाबोन फैफिनगोन आयै दिनै हरसेल' थाथ'दो गाबोन फुङावनो थाब फैखा औ दे आयै बे फाग्लि खिलां गोलावआ दाबो ओंखारख'नो हाया थौदो लोगो गाखोदो माबार मा देलायबोखो एथ' गोबाव एसे देलायाबा फाग्लि फनखौबो हमबोआ बाल हेल' बहाय दं नै आं न'आवनो दं नों जेरावबो थांथ'वाबा गारिखौ हरथ'लाय दसे थांनांगौथ' गैथ'आ बहाय लांगोन नोंलाय गारिखौलाय बेखौ खोन्थाजाया नों गारिखौ हरगोन ना हरा थिगल' बुंदो बिगुरा हिन्जावसो लोगो हमहैनो नागिराखैथ' आंनि गारिखौ लाना बिदिबा हानाय नङा आं हरनो है अमाया अबावलाय हिन्जाव लोगो हमहैनो बिसास मोनलाय लाङालां नोंखौ लांफै आरो मैयासो थिंख्लि फुल सोदों थावा खबरसेबो जानो मोननाय नङा सोंलै सोगोन बाल नांनो नोंनि थावखौ आं लायनो थांगासिनो दे